खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। वेलकाम बेक टू माय YouTube चेनेल। आं दिनै मोनसे अनलाइन शपिं खालामदोंमोन आरोना, फिसा मोनसे बुस्थु आरोना, बेनिनो एसे रिभिउ होगोन आरोना। आङो खुलियाखैबो, दासो खुलिनोसै आरोना फ्लिपकार्टनिफ्राय। माबायदि लोगोफोर नायदो लोगोसे आंजों। दाना आङो बेगखौ दिहुनना लानोसै आरोना, दिन्थिगोन आङो। मोजांबा मोजां बुंगोन आरोना, खसा खिथा खिन्थागोन आङो, गाज्रिबा गाज्रि। बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। होननानै आङो बेयो मोनसे मिनि सुइं मेचिन आरोना, स्टेपल बायदिहाय, स्टेपलार बायदिहाय बेखौ आङो भिडिअफ्राव नायनानै रिभिउखौ नायनानै मोजां सानदोंमोन आरोना आङो। मोजां ना गाज्रि नायनोसै दायो। ओरैनोथ' मोजां होनो, नायनोसै माबायदि खुलिनानै। पेकिंखौथ' बहुद मोजाङै खालामना हरदों लोगोफोर, एकदम बारा दाम नङा आरोना, खम दामि। ओरैनो फिसा फिला जि सिलायनो होननानै आङो सुनो होननानैहाय आङो बेखौ अर्डार खालामनाय जादोंमोन आरोना। नायनि र' माबायदि, बेबायदि आरोना पेकिंआ। बेवहाय सिङाव मा दं नायनि र'। आङो गोजासो अर्डार खालामदोंमोन, खिन्थु ब्लु कालारसो फैबाय आरोना। बेवहाय आरो मोननै बुस्थु दंबावो आरो पेकेटाव, मा बुस्थु आं मिन्थिया आरोना। ओमफ्राय बेबायदि आरोना, खुन्दुं सुना हरखानाय दङ। नायनि र' माबायदिहाय, खुन्दुङा बिजियाव सुखानाय दङ आरोना। साननानै सानदों आरोना आङो, मोजां जागोन ना जाया, आंनि फैसाया ओरैनो थांसिगोन नामासो सानबाय आङो। ओरैनो माबा लादो आरोना, 399, 400आनो हम आरोना। नायनि र' सिलायना आङो लोगोफोर दायो, नोंसोरबो नायदो। लोगोफोर आङो बेखौनो बुंनो सानो आरोना, बेयो ना मिनि सुइं मेचिना ना, बारा मोजां नङा आरोना। आंनि फैसाया ओरैनो थांबाय आरोना। आं लोगोफोर बेखौनो बुंनो सानो आरोना, नोंसोर मालाबाबो बेखौ अर्डार दाखालाम आरोना, जेबो खामानि होआ आरोना। 400 टका आंनि ओरैनो थांबाय आरोना, 400 फैसाया। नाथाय आङो इउज खालामना नायनो होननानै अर्डार खालामदो आरोना, ओरैनो फिसा फिला जि सिलायनो होननानैहाय। खिन्थु आखाइजों सिलायनाय बायदि मोजां बुस्थु जेबोआनो गैया आरोना। सिलायबा मोजांबो सिलायजाया, आरो ओमफ्राय खुन्दुङाबो ओरैनो गलाङो आरोना। बेखायनो आङो बुंगोन आरोना लोगोफोर, बारा मोजां नङा आरोना। मोजां नङा आरोना। बेखायनो ओरैनो अर्डार दाखालाम आरोना बेखौनो। बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। आङो मानोबासो अर्डार खालामफ्लांबाय सानबाय आरोना, उनाव जेबो नङा दे होननानै मिन्थिबाय आरोना माबायदि बुस्थुआ। ओरैनोथ' बेलेग भिडिअफ्राव रिभिउ नायबा बहुद मोजां होनो नालाय, बेखायनो अर्डार खालामदोंमोन आं। नाथाय खामानि गैया, जेबो खामानि गैया लोगोफोर, अर्डार दाखालाम आरोना। बेनिफ्राय जोंहा फिसालाया दाख्लै सानदेआव भिडिअखौ सानदेआव खालामदों आरोना आङो। गामिनि सासे, जों गामिनिनो आरोना, गथ' सासे लाबोना दोनफैदोंमोन आरोना। बेहा जे 40 आरोना, एकदम गेलेनो थाखाय एकदम बुंबाय थायो आरोना। जोंहाबो सासे
न' लाबो आंनो होनना बुंबाय थायो आरोना। ओमफ्राय बिदि माने सोरबा गथ' फिसा लाबोबाथाय आरो थांनोबो लांनोबो आरोना, लांबाथाय जि गाबो आरोना। ओमफ्राय बिदि लोगो मोनबा बहुद खुसि जायो आरोना जोंहा बाबाया। बेखायनो आङो भिडिअ खालामना लाबाय आरो उनाव नायनो थाखाय। बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बिथांमोननिसिम थेंक इउ, साबायखर थाबाय। आरो जायफ्रा गोदानै आंनि चेनेलाव नायदों बिथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम होननानै खालामगोन होननानै आं सानो आरोना। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर। नायलांबाय थादो। फन खालाम